केस नांना थानायखायनो साख्रिफोरखौ होफुंनो हायाखै बा साख्रिनि एपइन्टमेन्ट बा साख्रि दिहुननो हायाखै होननानै फोरमायदों। अननाय आरो सिबिनायखौ गिबियावनो बावहरनानै आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। दा नोंथांमोना मिथिखागौ गोबाङानो लाइननि बिल होयो आरो जायफोराखि बिलखौ होआखैमोन लाइननि आरो नोंथांमोना लाइननि बिलखौ थाबनो हैबानो जाबाय। जुदिहे नोंथांमोना लाइननि बिलखौ थाबनो होआ अब्ला एपिडिसिएलआ नोंथांनि लाइनखौ दानना होगोन होननानै बिथांमोना गोख्रोङै फोरमायदों आरो बेनिखायनो नोंथांमोना जुदि लाइननि बिल होनो लागा पेन्डिं जुदि दङब्ला नोंथांमोना थाबनो होबानो जाबाय। अब्ला नोंथांनि लाइनखौ दाननाय नङा आरो जुदि नोंथाङा मास मोनसे मास मोननै मास मोनथाम नोंथांमोना बिल पेन्डिं खालामनानै जुदि दोनदोंब्ला नोंथांनि लाइनखौ दाननानै होनो हानाय एपिडिसिएलआ आरो बेखौ बिथांमोना गोख्रोङै फोसावो। नोंथांमोना जुदि मार्च दाननि गेजेराव नोंथांमोना जुदि होआब्ला लाइननि बिलखौ दाननानै होगोन होननानै फोरमायदो। बेनि अनगायैबो मेडिसिननि बिथिङाव रां बांनाय नोंथांमोना जानो हागौ पेरासिटामल भिटामिन बायदिसिना मेडिसिनखौ थाबनो माबा मोनसे खैफोद जाबोला फार्मासिनिफ्राय लाबोनानै जाफैयो बा फार्मासियाव लायो आरो गोबां बेमार आजार जायो सुबुंनि सोलेरा। बेनिखायनो बेफोरबायदि बिथिङाव जोङो मेडिसिन नांगौ जायो आरो मेडिसिनफोरखौ जों लाबोयो जानानै जोंनि सोलेरखौ मोजां खालामनो थाखाय। दा खोथाया जाबाय बेफोरबायदि बिथिङाव मेडिसिनखौ जों जेब्ला बायनो लाङो बा बायनो थांब्ला जोङो 12% जेसेबां दाम दोङो दिनैनि समाव बे दामनिख्रुइबो जोङो एप्रिलनि 1 तारिखनिफ्राय बा 1 खालारनिफ्राय जोङो 12% बांसिन रां होनानै जोङो मुलिखौ एबा टेब्लेटखौ बायनांसिगोन आरो बे मोनसे गाज्रि खोथा। जियानो जाया मानो मोनसेथिं माखौबा होदों आरो मोनसेथिं माखौबा लांदों नङा नामा? बायदिसिना आसनि होनानै खायसे रायजो राजाखौ गोजोनग्लायहैदों आरो फारसेथिं जोंखौ फारसेनिफ्राय हुस्रुना लांदों नङा नङा? दैहुआव जेब्ला दै दोनो अब्ला दैहुआ जुदि सिंथिं जुदि गब्लं थायो जेसेबांखि दै होआ मानो बे दैहुआव माब्लाबाबो दै थाया। बेफोरबायदिनो खालामना दोनदों जोंनि सुबुं समाजखौ बा जोंनि ससाइटिखौ जोंनि रायजो राजाखौ दिनै। बेफोरबायदि बिथिङाव लोगोसे साख्रिनि बिथिङाव मा होनदों केस नांना थानायखायनो साख्रिनि एडभार्टाइजमेन्टफोरखौ होफुङाखै। बेसेबां सैथो बेखौ आं मिथिनो थाङा, नाथाय साख्रिफोरखौ थाब होनांगौ, बेखौ जाफुंहोनांगौ। मानोना गोबां बेकार लाइमोन ओरैनो गोलैसोना थानाय लाइमोनफोर दङ आरो बैफोर लाइमोनफोरखौ थाबनो संस्थापन होनांगौ आरो बिथांमोनखौ जिउ दानायाव जिउखौ मोनसे गोजौ थाखोआव लांनायाव बा लाइफखौ इमप्रुभ खालामनायाव बिथांमोनखौ सापर्ट खालामनांगौ सरकारा। बेफोरबायदि बेलायाव जेब्ला गावनि एगेन्स्ट पार्टिया जुदि गोख्रों एबा स्ट्रं जायोब्ला अब्लासो बेफोरबायदि राजनितिकआवसो जोंहा सुबुं समाजा बा सुबुं माहारिया मुलाम्फा जायो, नङाबा मुलाम्फा जाया। मानोना राजनितिकनि उल्था एगेन्स्ट पार्टिया जेब्ला स्ट्रं जागोन अब्ला समाजनि गेजेराव गोबां खामानि जायो आरो गिनाय थायो बिसोरनि फारसे बा सरकार दानो हागोन हाया नेक्स्ट। बेनिखायनो सरकारा जायानो थाया मानो जुदि इनि एगेन्स्ट पार्टिया जुदि गोख्रों जायोब्ला अब्ला सरकारा मा खालामो गोबां खामानि मावनो आखायाव लायो आरो खामानिफोराबो जाफुङो। बेनिखायनो सरकारा जायानो जाया मानो सरकारनि एगेन्स्ट पार्टिया गोख्रों जानांगौ आरो गोख्रों जाब्लासो रायजो राजानि खामानिफोरा जाफुङो। जियानो जाया मानो नोंथांमोननिथिं बबेथिं अखा हादों आरो दानि बावै आं थांदोंमोन भुटान खाथियाव आरो बेयाव दिनै बाहाय अखा हादों, बेयावनो एसेबां दै जाबाय। बान्दो मोनसे दङ आरो बे बान्दोखौ नोंथांमोननो खोन्थिनो नाजागोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आरो दिनैनि बे समाव बाय अखा हानायावनो बान्दोआव दैया गुथाल गुथिल फैनाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलां अब्ला नोंथांमोना बेखौ नुनो मोनगोन। बेसे मोजां मिथिंगानि महरा दिनै बर' रायजोआव आरो इथिं गेटनि लेट स्क्रु दैखौ हमथायो बेयो आरो सिगांजाय बेथिं मोनसे दै दाहार थांदों आरो नैखौ क्लस खालामना दोनदों आरो बैथिं भुटान हाजो आरो बेसेबा गुवार दैमाया आरो दाहारा माबायदि नुबायना
दैज्लां बोथोराव बेसेबा दाहार जागोन बेनि गेजेराव आरो बेफोरबायदि समायना महरखौ नुबा गोसोआ एसे गोजोनग्लायलाङो आरो थाबाय थानोनो गोसो जायो बेफोरबायदि जायगायाव बेयो साका प्लेटखौ बोखांनाय दिरुं सिरुं गैला दैनि दाहारा आरो बेयो लेड स्क्रु बेनि गेजेरजों मेनुवेल दैखाङो आरो बैनि गेजेरजों साखानि गेजेरजों मटरखौ लगायनानै अट'मेटिक बा अट'मेसन हिसाबै बेखौ अपारेसन खालामो अपारेट जायो स' बिथिं मोनसे CRP केम SSB केम CRP केम दङ SSB केम दङ आरो बिथिं भुटान हाजोआ जाबाय दैनि दाहारखौ नुदोंना आरो मोनसे मोननै मोनथामथिंबो बोहैयो बेयो दैज्लां बोथोराव जेब्ला भुटान हाजोनिफ्राय दैया फैयोना अब्ला मोनथामथिंबो बोहैयो बेयो मोनाबाय मोनानानै सफैबाय जियानो जाया मानो स' भिडिअखौ नोंथांमोना नायनानै माबायदि नांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जै बर' हारिनि आरो नेक्स्ट मोनसे गोदान मोनसे मोजां इनफरमेसन लानानै नोंथांमोननो भिडिअ होनो नाजागोन आरो नाजाबाय थायो माब्ला मा मोनो मिथिया थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जै बर' हारिनि बाय बाय